हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो आरोबाव मोनसे मेथ्स रिजनिंनि गुबुन मोनसे आदब लाबोनानै होफैदों जायखौ कडिं आरो डिकडिं होनना बुंनाय जायो। कडिं डिकडिंनि नोंथांमोना बाहाय नुगोन थिग एखे रोखोमैनो गोबाव खालामाजासे थांदिनि। बाहाय दं फार्स्टआव नुदों जे इन ए सार्टेन कोड लेंगुवेज CROI इज रिटेन एज MRYC हाउ इज गेट रिटेन इन डेट लेंगुवेज। दा बेयाव मा होननाय जादों जे CROI बेयो जुदि MRYC लिरजायोब्ला बेनिफ्राय गेट GET आ माबायदि लिरजागोन होनदों। दानिफ्राय बाहाय अप्सन होनाय दङ। अप्सनाव नुगोन नोंथांमोना बाहाय MTEG बेनिफ्राय MGET बेनिफ्राय MEGT आरो METG। दा बेखौ सर्ट खालामखांनाय बेयो नोंथांमोना बाहाय दङ डि अप्सना राइट। दा माब्रै डि अप्सना राइट जाखो बेसो आरो बे गोसो होनो गोनां बाथ्राया SSC कनस्टेबल 2012 आव फैनायमोन बियो। दानिया फैदो बेखौ जोङो नटबुकआव माब्रै खालामो दिन्थिनानै होनो लानि। दा नटबुकआव लाबोयोबा बेबादि लिरजागोन। दा बेयाव नोंथांमोना नुगोन बेयाव जेबो रोखोमनि सोलायनाय फैयाखै। मा सोलायनाय फैदों बाहाय नाय। बाहाय दङ मोनसे एन्साराव एम अप्सनफोरावबो नोंथांमोना एम नुग्रोजोबदोंमोन। नाथाय एमआ बाहाय जेबो मेटार नङा। बेयो साफिक्सल' माने दाजाबदाल' सिगांनि। दा एमआ जेबो नङा। नैबे मोनसे बुस्थु नैबे मोनथाम बुस्थुआसो। दा बाहाय नुनो मोननाय जादों फार्स्टआव सि दङ। सिया नाथाय बाहाय लास्टआव थांदों। फार्स्टआव सि दं सिया लास्टआव थांदों। बेनिफ्राय आरआ गेजेरावमोन आरआ फार्स्टआव फैदों। बेनिफ्राय अआ लास्टआवमोन लास्टनि गेजेराव फैदों। थिग एखे रोखोमैनो बेखौबो बाहाय लिरनांगोन। एमआथ' साफिक्सखा बेखायनो एमआ साफिक्स फैदों। बेनिफ्राय नोंथांमोना नुगोन बाहाय मा दङमोन सिया लास्टआव थांदों। अब्ला बाहाय मा दङ जिया लास्टआव थाहैगोन। अब्ला बिनि एमनि उनावहाय फार्स्टआव माया जिरायदों नैबे गेजेरनि आरआ बाहाय फार्स्टआव जिरायदों। आरआ जिरायदों जिहेथु बियो इआ बाहाय फैगोन। बेनिफ्राय अआ लास्टआव दंमोन सेकेन्डआव जिरायदों। अआ लास्टआव दंमोन सेकेन्डआव जिरायदोंबा अब्ला नैबेना माया दङ लास्टआव टि दङ। बेखायनो टिआ गेजेराव जिरायगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव ओरैहाय सिया फार्स्टआव दंमोन लास्टआव जिरायहैदों। दा बिनिया बाहाय मा जाफैसिगोन बेनाबो जि दंमोन फार्स्टआव बियो बाहाय जिरायहैगोन। अब्ला बेबादि लांनाय जागोन नोंथांमोना। बेखायनो बिनि एन्सार अप्सन डिआ जाहैदोंमोन METG। दा बेयो मोनसे आदब। बेनिफ्राय नेक्स्टआव फैदो। नैबे मोनसे अप्सनाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों नाम्बार हिसाबै बाहायबो दङ। जुदि NOITCELES आ जुदि सेलेक्सन लिरजादोंबा DNI आ माबोरै लिरजागोन। दा बे मोनसे कुइसन। बेयो जोबोद गोरलै। बेयो जेबो नङा उल्था पाल्टाल' लिरदों। बे मोनसे आदब। बेखायनो नोंथांमोन दिन्थिनानै होनाय जादों। दाहाय खिन्थानानै होनि बेयावखौबो नटबुकआव। दा नुगोन नटबुकआव बेबादि नोंथांमोनहा नटबुकआव बाहाय लाबोनायाव नोंथांमोनहा नुदों जेबो गैया बाहाय मा होनदों बेयो मोनसेल' बाथ्रा बेखौ उल्थाल' लिरना होदों। नैबे सेलेक्सन जाहैगोन। दा बेखौ ओरै उल्थाल' लिरबोनानै होदों। बेबादिबो फैयो गोबांनो। नाथाय बेयाव जोबोद गोरलै सोदोब लिरदों। नाथाय गोबां गिदिर गिदिर आनजादावबो लिरनो हागौ। जेराव बेबो नोंथांमोना नुदोंमोन 2012 कनस्टेबलाव फैनायमोन। दा नैबेयाव मा दङ DNI। अब्ला बेयो मा जाफैगोन जेबो नङा। बियो उल्था लिरोबा मा जागोन इन्डिया जागोन। दा बे मोनसे जास्ट आइडियाल' नोंथांमोननो बेबादि गोरलैया फैगोन नोंथांनि खाफालाव बे नङा। गोरायाबो फैनो हागौ गोरा वार्ड। नाथाय बेबादिबो उल्था लिरजायो। बेखायनो फार्स्ट टाइम नोंथांमोनहा बेखौ उल्था लिरजाबोदों नामा माबा मोनसे वार्ड जादों नामा बेखौ नायग्रोनांगोन। बेनिफ्राय बेखौ बानायनांगोन। दा नेक्स्टआव फैदो। दा बाव नुदों थार्ड नाम्बार हिसाबै बाहाय दङ जुदि एआ 2 जायोबा एमआ 26 जायोबा जेडआ 52 जायोब्ला बेनिफ्राय बेटआ मा जागोन होनदों BET। थारमाने BETआ मा जागोन बेबो 2013 आव फैनायमोन बियो। अब्ला बाहाय अप्सन दं 44 64 54 आरो 72। बाहाय राइट एन्सार नागिरना होखानाय 54 दङमोन। दा बेखौ बोरै मोन्दों बेखौ नायदिनि फैदो। दा बाहाय फारि फारियै नायना लाग्रोदिनि फै। एबार नटबुकआव थांदिनि। दानिया फैबाय नटबुकआव जुदि फैयो नोंथांमोना बाहाय गिबियाव नायग्रोना लानांगोन। बाहाय दङ नोंथांमोना नुदोंमोन ABCDआ गासै नोंथांमोना नुगोन एनिफ्राय जेडसिमाव 26टा दङ। 26टा दङ जिहेथु 26टा दङबा अब्ला एआ मायाव गोलैयो 1 गोलैयोमोन। बेनिफ्राय बिआ मायाव गोलैयोमोन 2आव गोलैयोमोन। थिग बेबायदिनो जेडआ गोलैयो 26 नाम्बाराव गोलैयोमोन। दानिया बाहाय मा खालामदों नोंथांमोना बाहाय नुदों एआ 2सो जादों आरो एमआ 26 जादों। एमआ नाथाय 26 जायामोन। एमआ आरो जेडआबो 52 जायामोन। जेडआ 26सो जायोमोन। दा बाहाय अब्ला माब्रै लाबोनाय जादों बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों नैबेबादि प्रसेसै लांदोंमोन। नाथाय बेनि गेजेराव मा खालामदों एआ समान 1 मोन। अब्ला बाहाय 2 जादोंबा इन्टु 2 खालामना होदों। थिग बेबायदिनो जेडआ लास्टआव जेडआ दङमोन जोंना 26 बेजों इन्टु 2 खालामना होदों। बेखायनो बेयो 52 जाफैदों। दा बे हिसाबै जोंनिया बाहाय मा जाफैगोन फैदो नायनानै लादिनि बेबादियैसो थांदों।
गावबागावनि नाम्बार पजिसननि नाम्बारजों इन्टु 2 खालामना होदों 2 सानजाबदेरना होजोबदों गासैजोंबो बेखायनो बाव एमावबो 26 जादों बेनिफ्राय बाहायबो 13मोन नालाय बेयो एमनि जायगाया 13जों इन्टु 2 खालामना होदों बेखायनो 26 जेडना 26मोन 26जों 2 खालामना होदों इन्टु बेनिफ्राय 52 एजों एया 1जों 2 इन्टु खालामना होदों बेखायनो 2 थिग बिदिनो बिनि पजिसन इनि पजिसन आरो टिनि पजिसनजों जों इन्टु खालामनांगोन बेखायनो बाहाय दङ बिनि पजिसना जादोंमोन 2 इन्टु 2 जागोन बेनिफ्राय दाजाबनांगोन प्लास बेनिफ्राय दङ जोंना इनि पजिसना जादों 5 इन्टु 2 बेनिफ्राय दाजाबदो बेनिफ्राय आरोबाव टिनि पजिसन दङ टिनि पजिसना जादोंमोन 20 इन्टु 2 बेबायदि जागोन अब्ला बाहाय मा खालामगोन 2 आरो इन्टु 2 4 प्लास बेनिया 10 प्लास बेना 20 इन्टु 40 अब्ला मा जाफैगोन 40 50 बेनिफ्राय 54 अब्ला बेनि राइट एन्सारनि अपसना नोंथांमोना दङमोन बाहाय नुदोंमोन दहायो 54 अपसन दा बेबायदि बेखौ लाबोनाय जादों 54 दा बेबायदि मोनसे आदबै लांगोन नेक्स्ट कुइसन नाम्बार दानिया नोंथांमोना नुदों बाहाय जुदि बाहाय हेल्थ इंराजि वार्ड हेल्थ HEALTH बियो जुदि लिरजायो GSKZDG अब्ला NOT मारै लिरजागोन दा बेखौ नोंथांमोना नागिरगोन दा बेवहाय मोनब्रै अपसन दं मोनब्रै अपसननि गेजेराव बि नाम्बारा जादों GSQNM जादों दा बेयो माब्रै जाखो बेखौनो नायनानै लादोनि फैदो दा बेखौ नायनायनि सिगां हेल्थखौ माबोरै GSKZDG लिरदों बेखौ नागिरग्रोनांगोन फैदो बेखौबो नटबुकआव नोंथांमोना सिम्पल खालामना होनि दा बाहाय नटबुकआव नोंथांमोना बेबायदि लिरनानै होदों दा बेखौ नोंथांमोना नायोबा नुनो मोननाय जागोन बाव जेबो गैया सिम्पलानो खालि नागिरनांगौआ जाहैबाय बेखौ ओरै ओइचनिफ्राय उल्था ओरै लिरलांदों बेखौ ओरैहाय मारै लिरलांदों दानिया बेखौ नायदिनि फैदो ओइचखौ बिनिफ्राय लानानै ओरैहाय लालांदों आरो लिरलांनाया ओरैहाय लिरलांदों फारि फारि आगदाथिंजाय दा बेयाव माबादि लिरदों नायदो ओइच ओमफ्राय बाहाय मा लिरदों जि अब्ला जिनि उनाव मा जायो ओइच थिग बिदिनो माबा टि मा लिरदों एसनि उनाव मा जायो टि दा बेबायदि हिसाबै माने नैबे ओइचनिफ्राय -1 बेनिफ्राय टिनिफ्रायबो -1 माने मोनसे सिगांनिखौ लिरलांजोबदों ओरैजाय जिनि सिगाङाव मा दंमोन ओइच दंमोन बेलाय ओइचनि सिगाङाव जि दंमोन टिनि सिगाङाव मा दङ एस एलनि सिगाङाव मा दङ के ओमफ्राय बेनिफ्राय एनि सिगाङाव मा दङ जेड इनि सिगाङाव मा दङ डि बिनिनो ओइचनि सिगाङाव आरो जि दंहैयो दा बेबादियै बेखौ लिरनाय जादों दा अब्ला बेखौबो बिदिनो जागोन नैबे ओइचनि सिगाङाव मा थागोन जि बेनिफ्राय टिनि सिगाङाव मा थागोन एस बेनिफ्राय आरनि सिगाङाव मा थागोन बेखौ नागिरबानो जाबाय किउ बेनिफ्राय दङ अनि सिगाङाव जागोन एन बेनिफ्राय मा जागोन एननि सिगाङाव एम दा बे एखे रोखोमैनो बेखौ लांनाय जादों जिहेतु बेबो बिदिनो जाहैगोन नोंथांमोना नुनो मोननाय जाबाय अब्ला GSQMN दा बेबादि लाबोनाय जागोन बे प्रसेसै बेखौ लाबोदों बेबादि मोनसे खान्थि थागोन नोंथांमोना बेखौबो मालाबा मोनफ्रांगोन बेबो जोबोद गोरलै दा बेबादिनो गुबुन गुबुन आदब कडिं डिकडिंनि थायो जायखौ नाम्बार सिस्टेमैबो लांनो हागौ मालाबा आरो मालाबा एल्फाबेट सिस्टेमैबो लांनो हागौ दा बेखौ नोंथांमोना सोलोंनानै लानो नांगोन दा बेनिनो मोनब्रै ट्रिक नोंथांमोना मोनबाय आसा खालामो नोंथांमोनहा बुजिदों आरो बुजियाखैबा नेक्स्ट नोंथांमोना रिप्लाइ होनानै नायबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।